next session itu pura high কিন্তু এটা পারফেক্ট টিচার হইব মই বহুত খুশি মই আগৰ প্ৰায় তো মন আছে কিন্তু ময়ো ক্লাছৰুম দে চাইলে মই ষ্টুডেণ্টকে দুসরা ক্লাছৰুম দে কেনেকা চলি আছে তো মই চাব নাপাৰো কিন্তু মই এনেকা মানুহ মই কি পাৰে মই ক্লাছৰুম দে যাব পুৰা মন লৈ যাতে মই দি এক ষ্টুডেণ্ট উঠাই কিনে মই ক্লাছ এইটো কাৰণে দুসরা ক্লাছ দে কেনেকা শিকাই আছে দুসরা মাস্টাৰ লগ কেনেকা ব্যৱহাৰ শিকাই আছে মই নাজানো itu কাম ছোৱা বলি বেতিয়া কি হয় আপনার কিবা স্টুডেন্ট স্যার ঘরতে কিবা প্রবলেম আছে যেটো যেটা পড়া যে কিবা কি ডাউন হইছে হিন্দি পড়ার উপরেও কিবা নাম School parents meeting CTBU Academy ni दिनै गार्जेनफोरनि मिटिं जादों आरो बेयाव बांसिन स' फाइनेलि नैबेयाव माने गार्जेनफोरनि मिटिं जादों आरो दिनै नै नोंथांमोनाथ' नुखाजोब्बाय मानसिफ्रा न' सिङाव बुंफबजोबनायमोन आरो सोरबा बाहेरायावबो ओंखारलांदों आंबो दं बेयाव नैबे जोंनि हेड सार मास्टार आरो बियो प्रिन्सिपाल ओमफ्राय बै बाखिफ्रा माने मास्टार गोजायानो आरो बिसोरबो स्कुलनि गासिबो बेयाव माने मास्टार आरो पेरेन्टस माने गार्जेनफोरजों मिटिं जादों आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय मारै फोरोंनांगौ मारै फोरोंनाङा गासिबो बेखौ बुजायगासिनो दं आरो गाइस जोंनि गुवाहाटी लालमाटि पाहाराव मोनसे CTBU होननाय एकाडेमि इंलिश स्कुल दङ गाइस नैबेनो बेयावनो आरो बेयाव माने बर्डिंबो दोननो हायो आरो थांलाय फैलायबो खालामनानै सोलिनो हागोन आरो स्कुला मोजां बेवहाय क्लास 6 ना 7 सिम क्लास 8 सिमानो जासिगोन खोमा बेवहाय मोजां फोरोङो आरो इंलिशल' रायज्लायनाय मानाय बयबो सोरबा एडमिसन होनो गोसो दंबा नैबे 18 थारिखआव एग्जाम दङ फाइनाल एग्जाम बिनि उननिफ्राय माने एडमिसनखौ माने नटिस होगोन आरो बिथांमोनहा ओंखायनो दिनै बे गार्जेनफोरनि फाइनाल फरिखा जासिगोनखाय बेवहाय दसे गार्जेनफोरखौ लिंनानै सावरायलायनाय जादों आरो बे CTBU एकाडेमि इंलिश स्कुलाव এইটো বে আমি উপরে উঠাই দিলে চলো বস্তুটো পাবই হয় নয় তো ঘরে মোবাইল নাকি না এইটো এইটো রিলেশনশিপ না থাকে হয় নয় ঘরে তো ফ্রি কে চাকরি করে আছে হয় নয় আৰু ইয়াতে আমি কে কন্ট্রোল নকৰে এনে গাছতে লতে দুসকে ভাও পাবে আছে কি স্কুল হয় কি করে দিয়া स' गाइस भिडिअखौथ' बारा मोजां नुला नै खोमसिसो लाइटबो होआखै नालाय आरो आंनाथ' केमेराया बारा मोजां जाखाला भिडिअ खालामनाय गाइस आं ओंखायनो दसे मास्टारफोरखौ भिडिअ खालामबाय फंनैसो बुंनाय रावफोरखौ बयबो खोनासंलायदो आरो गार्जेनफोरबो दङ बेवहाय बिथांमोनखौबो एसे भिडिअ खालामबाय आरो दिनैनि ब्लग भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो गाइस আমাৰ কি আছে ইয়াতে আমি কি কন্ট্ৰল কৰি আছে মই কন্ট্ৰল নকৰি কোৱা নহয় এনে কি কয় হেই আপুনি সকলোই আমাৰ ফ্লেগ ষ্টেক আমাৰ স্কুল ফ্লেগ ষ্টেচন নহয় we all are brothers and sisters আছে দেই ফাইট কৰিব পাৰিব ব্ৰাদাৰ সিস্টাৰ আছে मानसिफोर গাৰ্লফ্ৰেন্ড বয়ফ্ৰেন্ড হ'ব নালাগে स' नैबे स्टुडेन्ट साथामखौ मानो बेयाव लाबोनाय जादों नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ मानो होनबा भिडिअनि गेजेरजों नायलां आं खोन्थालांगासिनो दङ नैबे प्रिन्सिपाल आरो ओमफ्राय बाखिखिनि मास्टारफोर दङ साइडआव बिथांमोना माने मेथाइ जानायाव फैसाखौ आं बाहायदोंमोन बे फैसाखौ आंनो नांफिनगौ होननानै बुंदों आरो बै माने गोजा सानैखौ ओमफ्राय मास्टारा बुजायना होबाय थादों नोंथाङानो जाहोखाबायबा आं मानो होनो फैसाखौ बिदि जालायबाय थादों आरो ओंखायनो गेजेरावनो माने गार्जेनखौ लानानै गार्जेनाबो बेनो बे खाथियावनो दङ ओमफ्राय बै गथ'आ माने फैसाखौ आं 50 थाखा मोनो बिदि जालायनानै नांलायबाय थायो जाहैदों आरो सानफ्रोमबो स्कुलाव बेखायनो माने नैबे प्रिन्सिपाला रायजो मानसिफोरनि गेजेरावनो माने बुजायनानै होदों आरो गाइस स' होमबा नोंथांमोना नायलांबाय था बा बुजिलांगोन आरो भिडिअखौ स' बिथांमोनाथ' माने इंलिस नागा आसामिससो रायलायो नालाय बारा बुजियाबो जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ नायदो अब्ला बुजिलांगोन आरो गाइस
स' बारा गोलाव गैला नैबे जोंनि आंनि खाथिनिया जाहैबाय एक्स आर्मिमोन नेपालि आर्मि बिथाङा जोंनि खाथिनिनो बिथांनि फिसाजोबो बेयावनो फरायो बेखायनो पेरेन्टस हिसाबै फैदों आरो बिथाङा जों जयैनो दङमोन मिथिं दंमोन गाइस नैबे स्कुलाव जोंना सिटि भिउ एकाडेमि स्कुल नैबेनो स्कुला बेवहाय दिनै गार्जेनफोरनि मिथिं दंमोन आरो बयबो गार्जेना दंफैजोबो नै बेवहाय आरो दा जों दा थांफिनसिगोन आरो गाइस मिथिङा जोब्बाय दिनै एसेयावनो आरो बिदिनो मास मोनथाम मोनब्रैजों गार्जेन मिथिं सोलिबाय थायो आरो गाइस